एसे हांना लाग्रोनि हांना लाबाथाय मथे नंगौ काजु आटा नै दायो थालिरखौ बेबायदि सेफ्लेजोबनानै लाबाय आरोना स्लिम स्लिम खालामनानै माने माबा मिक्सारफोराव माबानो मोनबासो बरिया गेब्लेगौमोन आरो ओमफ्राय दायो इयाव आटाखौ होनोसै आरो ओमफ्राय मिक्स खालामनोसै ओमफ्राय सिनि होलायलायनाङानो गोदै जाखायोनो बाजै मा बुंदों आरो फाइनेल लाखांबाय नै नेंजोब्बाय आधा पेकेटसो लांजोबखाबाय इयावनो गगा मोनदों गथ'आ दे ओरै खालामनांगौ पसो सान पसो नै थालिरनि फिथाइया बेबायदि जायो थालिरनि फिथाइया बेसे गोथाव माने बिलाइ गोदोरदो बानायदों ना नैखौ गोदोरदो बसना जागोन मालाय नै न' जानायालाय इदि हाग्रा फैयो ना मा मोनथियो आरो जेसांनो थाब जायो एसांनो मोजां ना बानायगासिनो बेयाव बाजिया आंसो बानायगोन होनना बुंदोंमोन ना दहैयो ओमफ्राय हाग्लाबबाय जाहैदों मानो होनोबा
दासो सिखायहांनाय ना बिबोनाङा हास्लाबा बिदिनो जाबाय हो गया दे दो जि गोथावखा मा गोबावजोंसो मोनजादों बोसोरसे नङा गोबां बोसोर जाबाय जा बिदि थालिर फिथा जायैया बेसेरा बाजियासो संनानै गालांबाय ओमफ्राय गावा लानानैनो थांजासै फिथाया जादो आरो जोबदो नैल'सै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयताल'सो नैयावबो मादि जागासिनो नाय मालाय बारायनानै गाजा जानो गोथाव नांद' मा सम बेसेबां गोथाव जादों बिराद गोथाव जादों तामाम हेभि हिट hot nice beautiful everything